बाय संख्यक जोहोलाव बालिराम बर' कुंवरनी गोल्ड कप अनुष्ठित हब विगत बছৰকে আমি এবাৰ যিমান পাৰো ভালকে খেল পৰিচালনা কৰাৰ এটা প্ৰয়াস কৰিছো আৰু অন্ততঃ খেল কেইদিন যেহেতু বিভিন্ন জায়গাৰ পৰা আহিব তেওঁলোকক যিখিনি আতিথ্য দিব লাগে আমি যিমান পাৰো চেষ্টা কৰিম আৰু খেলত যাতে গণ্ডগোল নহয় তাৰ কাৰণে আমাৰ প্ৰতিজন কমিটিৰ সদস্যসকল সজাগভাৱে কাম কৰিব যেহেতু খেলৰ জৰিয়তে আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত মিলাপ্ৰীতি শান্তিৰ পৰিৱেশ আনে সেইকাৰণে আমাৰ হৰিশাত থকা বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ সজাগ আৰু নেতৃত্ব স্থানীয় ব্যক্তিসকলে ইয়াত জড়িত হৈ কাম কৰি আছে হৰিশা বহুদিন আগৰ পৰাই খেলৰ এটা নাম আছে আৰু সেই সুনাম আমি যাতে উক্ষণ ৰাখিব পাৰোঁ তাৰ কাৰণে প্ৰতিজনে প্ৰয়াস নিশ্চয় কৰিব जोहोलाव बालिराम बर'आ नैबे उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोलनिमोन आरो बिथाङा जाय समाव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया सोलिफुदोंमोन बे समाव उदखारनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन दा बिथांनि जिउ बावनायनि जि बेसेन मावनानै गालांनाय बिथांनि जि बिदिन्थि बेखौ अराय गोजोरथि खालामनो थाखाय हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजिनेल स्पर्ट्स एस'सियेसना बोसोरफ्रोमबो बे अल इन्डिया लेभेलाव फुटबल कम्पिटिशनखौ खुंबोदों आरो देग्लाय 22थि बोसोर आं बेयाव बाहागो लानानै बेखौनो बुंनो लुबैदों जे जिहेतु जोहोलाव बिथांनि मुङै बे जोलुर गेलेनायखौ होनाय जायो आरो बेनि उद्देश्यआ बेनो जे बिथांनि मावनाय दांनायखौ बिथांनि आदर्शखौ अराय गोजोर खालामनो थाखाय होनाय जादों दा बेखायनो जायफोर गेलेगिरि जायफोर रायजो राजा बे गेलेनायखौ नायनायजों लोगोसे बिथांनि जिउ जारिमिनखौ जाहाथे बयबो एसेबाबो मिथिनानै लायो आरो जोङो बड'लेण्ड सरकारनिफ्रायबो बे गेमखौ खुंनायाव बोसोरफायाव जोङो 5 लाखै जोङो अनसुंथाइ होनाय जायो